प्रफेसर राहुल नार्जारिनि फिन बाखनायथाव सुबुं सिबिथाय खामानि। प्रफेसर राहुल नार्जारिनि दैदेननाय नार्जारि फार्मनि बानजायनायाव फिन बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो मुलि रानना होनाय हाबाफारि खुंफुंनो साखाफारा। गसाइगावनि लालपुर आरो बनगावआव नार्जारि फार्मनि बानजायनायाव बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो मुलि रानना होनाय हाबाफारि खुंफुंनो साखाफारा जादों। समाज सिबियारि लोगोसे नार्जारि फार्मनि गाहाय प्रफेसर राहुल नार्जारिनि दैदेननायाव फैगौ 27 सेप्तेम्बर सानखालि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लालपुर आरो बनगावआव बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय लोगोसे नांगौ जानाय आयुर्वेदिक मुलिफोर रानना होनाय हाबाफारि खुंफुंनो साखाफारा। नार्जारि फार्मनि गाहाय समाज सिबियारि प्रफेसर राहुल नार्जारि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गोबां रोंगौथि गोनां डक्टर माजुलिनि डक्टर हिमांशु बजर बरुवा बिथांजों लोगोसे गावनि देहा फाहामगिरि हानजाफोरा फैनानै बे बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। समाज सिबियारि प्रफेसर राहुल नार्जारिनि दैदेननाय नार्जारि फार्मनि बानजायनायाव गसाइगाव ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव बेसेन नाङै देहा आनजाद नायनाय आरो फाहामथायखौ खुंफुंबाय थाबोगासिनो। सानाय सुनाय आरो जायखिजाया बेरामजों भुगिनांनाय सुबुंफ्रा बेसेन होनाङालासे बेयाव फाहामथाय लाफैनो हागोन। बेनिखायनो बे सानखालि लालपुराव फुंबिलिनि 9:30 आरो बनगावआव सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय रायजो राजाफ्रा बेसेन होनाङालासे बेराम नायफैनो हागोन होनना फोरमायनानै होदों प्रफेसर राहुल नार्जारि बिथाङा। जोंहा नार्जारि फार्मनि बानजायनायाव फैगौ 27 आरो 28 जोंनि बे मावलांबाय थानाय हाबा जे फ्रि मेडिकेल केम्प बेखौ जों आरोबाव जोंनि सराइबिल ओनसोलाव आरो जमदुवार ओनसोलाव आरोबाव लाबोनो थाखाय जों साखाफारा जादों। जोंहा फैगौ 27 तारिख खालि जोंनि बे जमदुवार ओनसोलनि बा सराइबिल ओनसोलनिनो बालागाव आदिबासी बस्तियाव जोङो मोनसे मेडिकेल केम्प अर्थात मुलिबो जोङो फ्रि होनो थाखाय अलरेडि साखाफारा जाबाय। दा बेनिखायनो आं बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खावलायहरदों गासैबो जोंनि जे गोग्लैसोनानै थानाय बा जाय बिथांमोनहा लोमजानानै दङ बे लोमजानानै थानाय बा जाय बिथांमोनहा बेमाराव गोग्लैसोनानै थानाय बे बिथांमोनहा फैनानै थि समावनो नोंथांमोनहा नायजानो हागोन। जों फुंबिलिनि 9:30 रिंगानिफ्राय जोङो 12 रिंगासिम जोङो ट्रिटमेन्टखौ आराम्भ खालामगोन। जों बे बालागाव दुर्गा मन्दिर जोंनि बे लालपुर दुर्गा मन्दिराव जों बेखौ लाहार फाहार खालामनाय जादों। लोगोसे ओइदिनखालिनो जोङो आरोबाव बनगाव एलपि स्कुलावबो जोङो बे सानखालिनो 27 तारिख अर्थात शुक्रबार फैगौ बे खालि जोङो बेवहायबो बनगावआवबो जोङो थिग 1 रिंगानिफ्राय जोङो 4 रिंगा 30 मिनिटसिम जों बे ट्रिटमेन्टखौ लानो थाखाय लाहार फाहार खालामदों। आरो नेक्स्ट जोंहा जाहैबाय सनिबार बा 28 तारिख खालि जोङो बालागावनि आलिनगर एलपि स्कुल बा जोंहा बेवहाय मडेल अंगनबादि जे सेन्टाराव जों बेवहायबो लानो थाखाय लाहार फाहार खालामदों। दा बेनिखायनो आङो बे ओनसोलाव जाय बिथांमोनहा बेमारि नायजानो गोसो जानाय जिहेतु जोंनि बेमार नायनाया सोलिगासिनो दङ। थांनाय समफोराव जोङो 13टा जायगायाव जों अलरेडि खालामखांबाय। आरोबाव एबारावबो जों 3 जायगायाव खालामनो थाखाय 3 टिम जादों। बेनिखायनो गासैबो रायजो राजा बिथांमोनहा जाय बेमारियाव गोग्लैसोनानै दङ बे जों होखानाय बा बुंनाय नामफोराव जाहाथे नोंथांमोना थि समाव सौहैयो बेखौनो आं खावलायहरदों। आरोबाव खनसेबाव नोंथांमोनखौ आं खुलुमहरबावदों जाहाथे नोंथांमोनहा जोंनि बे मेडिकेल केम्प फ्रि मेडिसिन डिस्ट्रिबिउसनाव जाहाथे जोंखौ आरोबाव सहाय खालामनानै नोंथांमोननि बेमार आजारखौ नायनानै नोंथांमोननि देहाखौ गोरा खालामो। खारन देहा गैयाबा जोंहा जेबो गैया। देहायानो मानसिनि देरसिन सम्पति होननानै जों मिथिगौ। आरो नर सेवा नारायण सेवा होननाय मोनसे जोंहा संस्कृतआव सोदोब दं। बेनिखायनो जोङो जेसेबां हायो समाजखौ नायनो थाखाय नार्जारि फार्मआ आवगायबोदों। बेनिखायनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय थि बे सम बा टाइम होनाय बायदि नोंथांमोनहा गाव गावनि देहा फाहामनो थाखाय जोंनि बे मेडिकेल केम्पआव सौहैयो बेखौनो आं गुरै खावलायहरनानै दोनथ'बाय। मा बेराम नायनाय जागोन बेवहाय जोंहा नायनाय जागोन बिसेस भाबे जोंहा जइन्ट पेन जाय बिथांमोनहा जोंनि जरा सायो गेस एसिडिटी लोगोसे जोंहा हाइपारटेनसन सुगार आरो जोंहा ब्लाड प्रेसार बे गासैबो बेमारनि सायाव जोङो मोजां मेडिसिनखौ होगासिनो दङ आरो ट्रिटमेन्टखौ होगासिनो दङ।
ब्लाड टेस्ट सुगार टेस्ट आरो ब्लाड ग्रुप बेखौबो जोङो नायनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थाखायो बे थांनाय समफोराव जेरखम जोङो लादों बेबायदिनो फैगौ समफ्रावबो आरोबाव दाब दाब जायगायाव जों लाबोनो थाखाय साखाफारा जानानै दंखायो दा जोंनाव बहुत डक्टर बाहागो लागोन जोंनिनो आगोलनिफ्राय फैबाय थाखानाय डक्टर हिमांशु बुजुर बरुवा बिथाङा जाहैदों माजुलिनि आयुर्वेद जे जोंना मेडिकेल कलेजनि बिथाङा सासे इनचार्ज बे बिथाङा फैखायो आरोबाव जोंहा सासे दंबावो डक्टर जयन्त बर्मन बिथाङाबो जोंनि जेसेबां साब सेन्टार अल आसामाव बे साब सेन्टार बिथाङाबो सासे इनचार्जखा दा मोजां मोजां डक्टर फैनानै बिथांमोननि जे गाइडआवनो जेरै नार्जारि फार्मनि सामलायनायाव बिथांमोना जोंनि समाजखौ सेवा खालामनायाव बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन।